मामा मन बखे नहीं। अब मैंने ऐसे से कर दिया ना इसको। हाँ हाँ, उसके बाद में प्लेन करना इसको थोड़ी देर बाद में। हाँ जब हेलो स्नापर गुड मर्निंग फुंबिलिनि बेलासिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां आरो बेसेनानो मोजाङै दङ। दिनै फुं जानाय खामकानो मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायहरलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लग नायलांबाय थाथों। दिनै मम' शेयार खालामनाय नोंथांमोननो शेयार खालामना होनोसै स्नापर थाइजौ लायस्लायनाय स्नापर फुंजानि प्लास्टिक लाखाबाय दिनै बेसेबां मोनबोयो नायनोसै। बहुत पसीना आती है, आपको मुझे नहीं आती इतना। हम मॉर्निंग हम घूमने निकली है, आम उठाने जा रही हो। अरे बड़ी सान्दुं ओंखारदों नै सोनाफोर, आज बहुत धूप होगा साइड लग रहा है। क्या लेके आया बाबू? दूध? लड्डू है इसका नाम। अच्छा लड्डू है, कद्दू लेकर आया लड्डू। अच्छा कद्दू लेके घर में देने जा रहा है लड्डू को, उधर का है। अच्छा वो लड्डू उसका, अच्छा इसका ट्यूशन पढ़ाती है। हाँ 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 हाँ, लड्डू कद्दू। ओरैबायदि सान्दुं खानाय सोनाफोर फुंनिफ्रायनो दिनै। बाख्लुमथाबथारनानै थांसै। सान्दुङा बिराद ना दिनै, ओमफ्राय दाख्लैनिया एसे रानहांबाय नालाय आमफाफोराबो, ओमफ्राय गोदान दस्रा होनोसै होननानै जोङो थाइजौ लायनो फैलायबाय आरो दा। आज बहुत धूप है देखो। कम आती है ना, मतलब पता नहीं चलता ना बारिश कब आ जाती है। आज बहुत धूप है देखो। आम उठाने जा रही हो हम। आम पापड़ और डालना है, पहले वाला हमारा सूख गया है, अभी दोबारा डाल देती हूँ, मिलेगा तब होगा। सौफैलायबाय नै सोनाबार मन्दिरनिखौ एसे खननानै लाबाय नै, दा एसे दस्रायाव थांसैलाय, नागिरहैसैलाय। गर्मी बहुत है। आज तो पूरा गर्मी ही होगा, बाहर निकलना मुश्किल होगा। बाहर निकल के हम लोग का ये वो होता है, काला काला हो जाता है, काला काला चेहरा हो जाता है। मेरा उस दिन का ऐसे हुआ था थोड़ा। आम तो बहुत लगी है, जब सुबह आएंगे ना है ना। सुबह आने से तो मिल जाना था। मैं सोच रही थी, सुबह उठ भी गई थी, फिर मैंने सोचा धूप आएगा कि नहीं आएगा, कल संडे है, कल चले जाती हूँ, ऐसे सोच के फिर आया ही नहीं मैं। कल तो पक्का आऊँगी है। आई थी शाम को, सुबह भी आती हूँ। पानी भरने जा रहे हैं ना बाबू। देख रहा है देखो, मोदोमफुल बिबार दङ बैयाव सोनाफोर, मोदोमफुल बिबार लायनो नागिरदोंलायनो। दीदी शीशा है इधर, इधर। मोदोमफुल बिबार लांफैलायबाय नै सोनाफोर, मोदोमफुल बिबारा मोजां बारनानै दङ। पुदीना ले लो, ले लो। मोमो खाने के लिए बोल रहा है ईशू ने, आज थोड़ा बनाओ। बना लेते हैं। सोयाबीन वाला, सोयाबीन नहीं होगा शायद। पत्ता गोभी तो थोड़ा सा होगा मेरे घर में, मेरे हिसाब से पत्ता गोभी है, थोड़ा सा ही है। हो जाएगा थोड़ा सा होने से भी। सोयाबीन ज़्यादा डालेंगे, फिर प्याज डालेंगे। अंदर डाल दो।
मा मोनबोखो नै बायदिसिना लानानै फैलायबाय जोङो थाइजौबो आरो मा दङथाय न'आव थांनानै एसे शेयार खालामसै नोंथांमोननो नै ओरैबायदि गरमखा सोनाफोर नै न'आव सफैफिनलायबाय ओमफ्राय मा लाबोदों नोंथांमोननो शेयार खालामसै दा थाइजौ लायनो थांनाया मा मोनबोखो मोनसेयाव मोननै मोनथाम खामानि जाबाय जोंना मोननै मोनथाम बुस्थुबो मोनबोबाय दा नोंथांमोननो शेयार खालामनानैसो सोनाफोर आङो मा मोनबोदों नै सनाफोर थाइजौआबो मोनबोलायबाय एसे ओमफ्राय नै मा दङ नै सफारि एसे मोनबोबाय अमरुद माने बेबायदि फिसासोखा आरो अमरुदा ओमफ्राय बिराद गोदैखा बेबो ओमफ्राय नै मोदोमफुल बिबार एसे लाबोबाय पुदिना आरो नै दाङा मैगं खानानै लाबोबाय ओरैबायदि मा मोनबोयो जोंना नै मोनसेयाव मोननै मोनथाम दा बेखौ साखौ उधर है उस तरफ इधर दा बेखौ नै जुस बहनसैलाय सान्दुङाथ' बिराद मोजां ना माबार जुस बरननानै लामहैसैलाय होलायबाय नै जुस बरनलायबाय मोजाङै सुनानै जुस बरनलायबाय नै जुस बहननानै लाजोबलायबाय नै जोङो दा जुस निकाल के रख दिया आम को देखो उतना निकाल दिया अभी सुखा देती हूँ क्या करना जब ऐसे से करूँगी ना मैं उसके बाद में आपने ऐसे से कभी अगर आपको टाइम मिला तो अगर नहीं मिला तो मैं आऊँगी क्या करना अब मैंने ऐसे से कर दिया ना इसको हाँ उसके बाद में प्लेन करना इसको थोड़ी देर बाद में हाँ तो जब ये थोड़ा सा सूखने के बाद ये बहुत गर्मी है नै मामिनि जिन्स पेन्टआवनो होबाय दा माने बिदियावबा थाब रानो जाहैदों दैनाबो जाबायमोन जानाया ओमफ्राय दा एसे सान्दुङाव होबायना ओमफ्राय एसे गुसु जानानैसो बख' जासिगोन जाहैदों दा बख'नो मोनथ'वासै ओमफ्राय दा बेयाव होबाय दिनैनिखौ दो तीन बार तो डाल पाएगा ना बस अभी इतना डालती हूँ सूख जाएगा जल्दी इसमें जल्दी सूखता दीदी कपड़ा में ना या वो नीचे का गरम ऊपर का गरम बहुत धूप है लेकिन पूरा दिन ऐसे धूप आने से तो वो जल्दी सूख जाएगा पूरा आज जितना जूस निकला है वो सब जाएगा ना इसमें सूख जाएगा तो कपड़े जल्दी से पानी सुखा देता ना थोड़ी देर बाद में आके इसको प्लेन करना है पूरा डाल देंगे बाकी जो उधर का बचा फिर आएंगे ना डालेंगे इसको प्लेन करके फिर पहले मतलब प्लेन कर देना अगर वो नीचे का सारा सूख जाएगा ना फिर उसके बाद में फिर डालना इसको अच्छा ये ठीक है सूख जा बेटा थाइजौ हिरि लायनानै फैनानै जुसबो बरनग्रोबाय फोरानग्रोबाय फैसा ओंखाम उखैलायबाय नै फुंनि आदारा जायाखै मैयानि फान्थाव ओंख्रि दङ ओंखाम गोजां जाना लानोसैलाय एसे सनाफोर ओंखाम एसे जायाबाथ' आंना देहा सोलिथारा नालाय फान्थावाबो ओरैबायदि गोथावखा सनाफोर बे गाहायाव गायनाय ना न'नि गार्डेननि थाजा बिराद टेस्टिखा आरो गोदैनो दिनै सनाफोर मोदोमफुल बिबार लाबोनायखौ देनोसै बाथोन जा मोजां सायनानै लाखाबाय आङो दालि जहल संबाय ओमफ्राय नै दाङायाबो एवजागासे दा बेखौ एवजाथ'ला दा गाबोन नङाबा दाहाय एवजानोसै ओमफ्राय नै थेन्थाया गायबा जाना जायाथाय गायनो दोनलायबावबाय आङो दा गायनानै होनोसै ओमफ्राय नै फुदिनायाबो एसे लाबोबाय थाइजौ ओमफ्राय सफारि एसे लाबोबाय साजों एसे रानलायबाय आरो जोंना नै बेखौ एवनोसै आङो बासायलायबाय दिनै मिस्टारनि फैसाखौ एसे मिस्टारनि फैसाखौ बासायलायबाय नै बे मैगंखौ लाबोनानै ओरैबायदि मेंग्रां जाखाबाय नै दुगैयाखैबो दाबो ओंखाम ओंख्रि संग्रोबावबाय न' बां साफा खालामबाय लेट जाखाबावबाय ओमफ्राय नै ओंखाम ओंख्रि संग्रोनोसै ओंखाम ओंख्रि संनानैसो आराम थान्दा दुगैनानै ओंखाम जानोसै जों गोरलै बायदि लायखायो जोङो मैगंखौ नागिरनानै लाजिखाया रावखौबो जानायाव मा लाजिलाबायनांगौ जि सोरबा माबा होनखायोसो आङो नोंसोर जानायखौ जों जाया जों जानायखौ नोंसोर जाया होननानै बुंखायोसो आङो मोननो थाङाना बेफोरबायदि मैगंफोरखौ जै नुबाथाय मानिखाया आङो लायखायो संना लागोनसैलाय सोनाबो